दिनै जों नमिनेसन रनानि बागै उदयपुर SDM फाइसआव फाइजाक तै सारासानि बिसिङावनो नमिनेसन रलायनाय जोंनि आमसाइनि किला बागमानि आमसाइनि जत लोगोरावनो पहिलाव हामजागमाय आफारो खुलुममाय आफारो जोंनो समर्थन खायमानि बागै आनो समर्थन खायमानि बागै जोंनि बुबाग्रानो समर्थन खायमानि बागै कारण जों जतनो साइमानो जोंनि तिप्रासानि अधिकारनि बागै जोंनि बुबाग्रा जेबा बे फाइट खाय दङ सबा खाय दङ अमो उलावबो खाय थांनाय ताबावबो खाय दङ जे बराव जोंनि लगेव तंनाय रग जोंनो याकाय थांनाय रगनो आं सानानि मुसुगो जे जरा काहाव हंके जोंनि बुबाग्रानि लगे बुबाग्रा लंले फुनै हवो दिनै ओ बरावनो बर'नि तांमानि हयतो मिस्टेक ओंखना लुकुरक बाय हामजागलिया ओंखना बनि बाङै तिप्रामथा पार्टीनो जोंनि बुबाग्रानो आं एडिशनल एडमिनिस्ट्रेशन चालक दङ CM नो जेबाबे माने एलिगेशन खायै दल कागै थांमानि जनगणनो जवाब रुनाय हायची जोंनि हास्तिनि जत तिप्रासाराव साइमानो जे बुबाग्रा जोंनि दफानि बाङै तमा खाय जों एडिसि प्रशासन तमा खाय अमा हास्तिनि लुकुराव जतनो साइमानो दिनै ब्लेक खातुम खाजानि बिसिंथि जों नमिनेसन लायनाय जों कप्लायनाय बत 100% गेरेन्टि थांनाय बारनि साइटैबो गोबां जों मावै कप्लायनाय तैबो हास्तिनि लुकुरावनो बहायनो जोंनि नाहरमुं जोंनि वानसमुं जोंनि बुबाग्रानि चबानो तैबो क्राखे जों अजराव खरांथि सालायनि नाङो निरक तैबो क्राखे चबा खायनायनि बागै रेडि दंबायदि कारण जोंनि फिउचार जोंनि बोसारावनि फिउचारनि बागै जोंनि बुबाग्रा जे फ्रफ्रनो कक साइ दंमानिनो जों बोसकां साल' फुनु रलायनाय जे बुबाग्रानि नेतृत्वनो जों जोंनि मानथाइरवनो जों आदाय खाय जोंनि फिउचार सोना लाइमा खायहनै जों लाइबुमा सोनाम लायनाय दानि हिंके एडिसि चबा खायमानि 17 बছर नाङै थांखा ताबो 6 बছर लाइद्र खसि जोंनि चबा बुबाग्रानि नेतृत्व हिंके आं आसा खायो दायतिनि जोंनि चबा साक्सेस होनाय होनो हिंके ओ जराव गोबांमा तांमानि तैमानि हयतो किसा मासा कक बांलायमानि तंनाय बनो दजक खायदि सजक खायदि नायसिङो तंदि लगे रलायनाय आसोनो हामबाय जतनो खुलुमखा बेलाय हामबाय पहिलावनो जोंनि अजे चबा थांनाय 70-75 बोसोराव मै तिप्रासारनि चबा अ चबानि बखरक गैनाय जोंनि बुबाग्रा मायागनां बुबाग्रा थांनाय 6-7 इयार्स रमै जोंनि तिप्रासारनि फियक जागनानि लामानो फुवारनानि बागै तै जोंनि जे चबानो तिप्रासारनि फिउचार जेनेरेशन मिनि सुरक्षित खायनायनि बागै बजे तिनि तैजलै तंमानारो बेलाय बुबाग्रा दुख कष्ट मानि दङ अब त्रिपुरा हास्तेनि लुकुरक सिनानि नांगौ तै अ जागाव बुबाग्रा तै आमसाइनि सिनि जे त्रिपुरा मथानि वारियार्स तै त्रिपुरासानि जे सिनि बरक साब सिनि जे लुकुरक बरक तै इसा पयत खलायफिबाय आंखा खलायो कम से कम सिनि CM सार ब आसखे बबु सिनि बुबाग्रा तै त्रिपुरा मथानि एंगै तै त्रिपुरासानि एंगै 19 थबे ब सामं तांखाबनि बागै बनबो खाखलायो थानो 7,500 फन ताकलायले 10,000 ले क्रस खायबनाय खाखलायो एके सिनि काथालि मिर्जा राजापुर बाहायना पहिलाव जों 350 बुट बाय फेलेंफोनो ताकलाय किन्तु सिनि अनेक मजबूत थांनाय 2023 नि जे पाहार एलाकानि जे बुट केन्द्रआव मिर्जा काथालि नराबो हिसाब खायनाय माने जों बीजेपी नि से कम से कम सिनि 13,000 बुट गोबां एके 13,000 साफ्रो विधानसभा बुट गोबां ताबकतै उत्साह गोबां तारमाने 10,000 नि नीचे सिनि लीडिंग बीजेपी बाय त्रिपुरा मथानि सिनि जे फाराक कम से कम कसारो 10,000 ले तंनाय हेसि और तुनो डाउट करे हेसि हामबाय।